हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोननो जोबोर इम्पर्टेन्ट आपडेट लाना फैदों। बेनो जाबाय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड। बे गैयाब्ला जोङो साख्रि एप्लाइ खालामनो हाया आरो जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेसन जायो नोंथांमोना बे सार्टिफिकेट इसु खालामनो हायाबा एबा श' खालामनो हायाबा नोंथांमोना केन्सेल जायो एबा साख्रि मोननाय जाया। दा बेखायनो बेखौ नांथारगौ जेब्ला नोंथांमोना स्टेट गभर्नमेन्टनि साख्रि एप्लाइ खालामगोन बेखौ नांथारगौ जायो। आरो बेखौ जोङो खालामनो हायोमोन अफलाइन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै बेखौ जोङो लानो हायोमोन। जायफ्रा नोंथांमोना 10 पास जादों एबा 12 पास ग्रेजुवेट जायखिजाया नोंथांमोना साख्रि नागिरनायाव नोंनि क्वालिफिकेसना बेयावनो गासिबो डिटेल्स थायो। बेखायनो जों बेखौ नांगौ जायो जेब्ला जों अनलाइन जब एप्लाइ खालामो। आरो लोगोसे नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसनाव जेब्ला नोंथांमोना फाइनाल मेरिट लिस्टआव थाङो अब्ला बे गैयाब्ला नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जाया। दा बिनिनो गोदान आपडेट फैदों। दायो जों मा खालामनो हायो बेनो जाबाय जोङो न'आव थानानै अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेखौ जोङो लानो हासिगोन एप्लाइ खालामनानै सार्टिफिकेट। दा बिनि गोदान आपडेट फैबाय आसाम स्टेटनिफ्राय। नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालामनांगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो साख्रिनि। दा बिदिब्ला जों थांसै लोगोफोर गोबाव खालामला आरो मा डकुमेन्ट्स थाग्रोनांगोन जोङो अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला दा जों बेयावनो गासिबो डिटेल्सखौ मिन्थिगोन। नाथाय दायो पर्टेलाव बियो एक्टिभ जाथ'वाखै, जोङो अनलाइन खालामनो हाथ'वा। साननैसो उनाव जागोन। दायो आपडेट फैग्रोबाय, जोङो अनलाइनखौ जोङो खालामना लानो हासिगोन। जोङो थांलायनांगौ गोनांथि गैला डिस्ट्रिक्ट एक्सचेन्ज अफिसाव। नोंथांमोना न'आव थानानैनो मबाइलजों एप्लाइखौ खालामना लानो हासिगोन। दा जों नायनोसै फैदो बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेनिफ्राय फैदों। दा लोगोफोर बे आपडेटखौ होदोंमोन चन्द्र महन पाटवारी। बिथाङा होदोंमोन। बेनो जाबाय मिनिस्टार ट्रान्सपर्टनि इन्डास्ट्रि एन्ड कमार्सनि। बिथाङा आपडेट खालामदों, टुइट खालामदों। दा बेयाव नायदो जों बेयाव नुनो मोनबाय लोगोफोर जों न'आव थानानैनो जोङो दानिया अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट। दा बेयाव होखाबाय लोगोफोर गोजौआव नोंथांमोना नुनो मोनदों। जोङो रेजिस्टार खालामना लानो हासिगोन आरो दा जों बेखौ खालामनोबा जोङो मा नांगोन, मा डकुमेन्ट्स थाग्रोनांगोन बेखौ मिथिनाया जोबोर इम्पर्टेन्ट। जोङो दानिया नायनोसै बे आपडेटखौ बोरै खालामनांगौ आरो जों बेखौ बबेयाव थांना जोङो अनलाइन खालामनो हायो। बिदिब्ला नोंथांमोना बेखौ जोङो अनलाइन खालामबा थांनांगोन। बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ एमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्टसमेन ट्रेनिं आसाम। बे जोङो एक्सचेन्ज पर्टेलाव थांनानै जोङो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो अब्ला जोङो एप्लाइखौ खालामना लानो हागोन आरो। बिदिब्ला जों नायनोसै बेयाव दानिया मा डकुमेन्ट्स थाग्रोनांगोननो। बेनो जाबाय जायफोरा न'आव थानानै अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना आधार कार्ड थाथारनांगोन। आधार कार्ड थाबासो जोङो बे खामानिखौ मावना लानो हागोन एबा जोङो अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन। नोंथांमोना साइन इन खालामनांगोन, पर्टेलाव थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन आरो जोङो अनलाइन एप्लाइखौ खालामना लानो हासिगोन आरो। जायफ्रा आधार कार्ड गैया नोंथांमोनाहाय अफिसाव थांनानै खालामनांगोन एप्लाइ। नाथाय जायफ्रा आधार कार्ड दङ नोंथांमोनाहाय फिजिकेलि थांनांगौ गोनांथि गैला अफिसाव होनना बुंदों। दा जोङो न'आव थानानैनो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन। जायफोरा अफलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोनाहाय गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन। नोङो मा पास जादों बेखौ लांफानानै जों इसु खालामनांगौमोन आरो अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो माखासे डिटेल्स एबा डाटाखौ जों सोनांगोन अब्ला जोङो गासैखौबो जोङो लानो हागोन। बिदिब्ला जेब्ला पर्टेला एक्टिभ जायोना अब्लासो गासैबो डिटेल्सखौ मिथिगोन मा डकुमेन्ट्स नांगौ। नाथाय जायफ्रा आधार कार्ड दङ नोंथांमोना न'आव थानानैनो अनलाइन एप्लाइखौ खालामना लानो हासिगोन। बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना लानो हासिगोन। लोगोसे रिनिउवेलबो नोंथांमोना खालामनानै लानो हागोन।